हेलो लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदों। बे जाहैबाय बड' एसे राइटिं। टपिकआ जाहैबाय फ्लाड अफ आसाम, आसामनि दैबाना। मोर देन 700 वर्ड्स, 70था सोदोबफोरनि गेजेराव लाबोदों। 500 सोदोबावबो लिरजागोन नोंथांमोना बेखौ। आरो बे क्लास 6निफ्राय लानानैनो क्लास 12हालागै एप्लाइ जागोन। आरो बेखौ बेबादि सेम टु सेम एबा बेनिफ्राय एसे खमसिन वर्डखौ नोंथांमोना लाबोखांबाय अलरेडि बिफोर 3-4 इयार्सनि सिगाङाव। नाथाय बेखौ गोबाङानो दा सिनायला होनदों। नैबेखौबो गोबाङानो सिनायनि अबजेक्सन होनो हागौ। जा मोनसे खोथाया जाहैबाय, नोङो जेराव थानानै नायो बेयाव नेटवार्कनि जुदि पुरबा, नेटवार्कआ बारा नाङाबा बेयाव मोजां नङा। नाथाय नोंथांमोननि सुबिदानि थाखाय बेखौ PDF फाइल होखादों। बेवहाय PDF फाइल होयोबा स्रां स्रां नोंथांमोना जेखौ टेक्स्टखौ फिसा गिदिर खालामनानै बा साइजखौ फिसा गिदिर खालामनानै नायनानै लिरनो हागोन। बेनिफ्राय दाहाय नायै लिरनानैबो लानो हागोन। पेज, बेयो टेक्स्ट हिसाबैनो पेजआ 3 दङ। नाथाय बेखौ जुदि आखाइजों हेन्ड राइटिं लिरोबा बियो गोलाव जागोन। दा फै जों गोबाव खालामाजासे बेखौ आं एसे फरायना खिन्थालांनि, नोंथांमोनहा बेखौ खोनासंनानैबो जाहाथे वर्डफोरखौ नट खालामनो हायो। राइट एन एसे एबाउट फ्लाड इन आसाम इन बड' बेबायदि होननानै बुंनो हागोन। आसामनि दैबानानि सायाव रनसाय लिर, जायखिजाया मोनसे बेबायदि। आरो आसामनि दैबाना जानायनि जाहोनफोरनि सोमोन्दै सुंद'यै लिर, एबा आसामाव मानो गले गले दैबाना जायो बेनि सोमोन्दै सुंद'यै लिर होनबाबो बे एसेनिफ्रायनो गेजेरनिफ्राय जाहोनफोरखौ बख'नानै नोंथांमोना लिरनो हानाय जागोन। बे मोनसे। दानिया फैदो फरायनानै नायदिनि। फिन, दैया मोनसे, नैबेनिफ्राय स्टार्ट। दैया मोनसे मिथिंगायारि जाहोथाय। बेयो सरासनस्रायै लोमसावब्ला बेखौनो दैबाना बुङो, जाय जिब जुनार, मिथिंगा आरो सुबुं जिउ खुंनायाव खहा खालामो। बेबायदि दैबानाया बुहुमनि खना खनला गोबां सम आरो बोथोराव जायो। आसामावबो बेयो मैखोम गोहोम खोख्लैयो। आसामाव बेयो गाहायै दैज्लां बोथोराव जायो। आसामाव दैबानाया गोबां जाहोनाव जायो आरो गोबां खहाजों लोगोसे माखासे मुलाम्फाफोरखौ लाबोना होफैयो। बेफोरखौ गाहायाव गुवारै सावरायनाय जाबाय। आसामाव दैबाना जानायनि गोबांथार जाहोनफोर दं। सेथियाव, आसामनि गेजेरजों गेदेरथार दैमा बुरलुंबुथुर आरो बराक दैमाया सौसिलांदों। जाहोनाव दैज्लांनि समाव बेफोरनि आगसि आरो आगदा फारनैथिंनिफ्राय अखानि दैखौ गोबां दैसाफोरा बोहैखारबोना दैनि बिबांखौ बांहोयो आरो दैमानि बिखुंखौ जौगाखांहोना बाना खालामो। नैथियाव, आसामनि साहाथिं थानाय हिमालया हाजोमाया बरफजों खोबजाना थायो आरो दैज्लांनि समाव बांद्राय बिदुं मोननानै बरफ आवलिना बुरलुंबुथुर आरो गुबुन दैसाफोरजों बोहैखारबोना आसामाव बाना जायो। थामथियाव, आसामनि खोलाहा बुहुमनि मादावनो बांसिन अखा हाग्रा थावनि मौसिनराम थानायलाय दैज्लांनि समाव बेनिफ्राय साहा फारसे बोहैखारबोनाय दैसाफोरा आसामाव बाना खालामफैयो। ब्रैथियाव, आसामा रांखान्थि बिथिङाव जौगाफु रायजो जानायलाय हाखर हाला फबनाय, लामा खोनाय, नोगोर दानाय, दैमानि बान्दो खोथेनाय बायदि जाहोनफोराव दैज्लांनि समाव एसे अखा हाबानो सरासनस्रा दैबाना खालामो। बाथियाव, आसामा दैज्लांनि समाव खोला सोनाब मौसुमि बारनि गोहोम गोग्लैयो। जाहोनाव माब्लाबा समाव गोबाव समहालागै अखा हाबाय थानायनि जाउनाव बाना सोमजियो। सरासनस्रा आरो गोख्रों दैबाना मोन्नैबो मिथिंगायारि जिब जुनार, बिफां लाइफांनि लोगोसे सुबुं थाथिलि, हान्थामेला आरो आबादाव मैखोम गोहोम खोख्लैयो। जाउनाव आसामनि रांखान्थि जौगानायनि सायाव गाज्रि गोहोम खोलैयो। बोसोरफ्रोमबो आसामाव गोबां बिबांनि अखा दैमाजों हा खुरखालाङो। आसामनि हाग्रामा ओनसोलखौ लोमसावो। जाउनाव जिब जिबिनि आरो लाइफांनि खहा जानाङो। बेजों लोगोसे हान्था मेलानि राहाखौ खहा खालामो, थाग्रा खुलि आरो रांखान्थि फसंथानखौ खहा खालामो। बेनि अनगायैबो गोबां बिबाङै आबादारिफोरनि आबादखौ मैखोम खहा खालामो। लोगोसे बेमार आजार लाबोना होफैयो। जाउनाव सुबुंफोरनि रैखाथि बादा बायदिनि राहा लानांगौ जायो, जेराव सरकारनिफ्राय आदार, सि जोम, मुवा बेसाद आरो सावस्रि रैखाथिनि जर'खा हेफाजाब होनांगौ जायो। दैबानाया आसामनि थाखाय फारसेथिं खैफोद लाबोनायजों लोगोसे आसामाव आबादारिनि थाखाय गोबां फुलुं हासार गालाङो, जाउनाव आबादनि थाखाय साबजाथाव जायो। बेजों लोगोसे आसामाव ना सम्पदखौ दोहोनि खालामो, जाउनाव नानि गेजेरजों जिउ खांग्रा सुबुंखौ हेफाजाब खालामो। आसामा मोनसे मिथिंगायारि दैबानानि गेजेरजों गोदोबो आरो दाबो जुजिबोगासिनो थानाय रायजो। सरकारा बेनि थाखाय गोबां राहाबो लाबोगासिनो दं। अब्लाबो जेंनाया जोबनानै थाङाखै। बेनिखायनो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जों साफ्रोमबो बेजों जुजिनो सांग्रांथि आरो मदद होलायनांगौनि गोनांथि दङ। नैबे लास्टआव कनक्लुजन होदों। बे कनक्लुजनखौ नोंथांमोना गावबागाव रावजोंबो होनो हागोन आरो जेरा एसे लिरगोन कनक्लुजन होगोन, सिगाङाव जेसेबां टपिक एबा पइन्ट्स दङ जोङो सोगोन, होमबानो नोंथांमोना 100% मार्क मोननो हागोन। आरो कनक्लुजन थायाबा जेसेबांनाखि गोजौआव होबोदों बिनि सायाव आद्रा होयोबा ससे जनाय बादि जायो, अब्ला नोंथांमोनहा 25% मार्कसआ बेयावनो काट जागोन।
दा जेखि जाया मानो नेचार पाब्लिकेसननि गेजेरजों नोंथांमोना बेखौ मोननो हाबाय। आरोबाव गुबुन गुबुन आयदाफोरनि नोंथांमोना माखौ नांगौ कमेन्टआव खालामनानै फोरमायहरनो हागोन। नाथाय बेखौ मोनफ्रोमखौबो होनो फिननो हानाया गोब्राब, मानो होनबा माखासे टपिकफोरा जाथावा एबा माखासेखौ जोङो सम दिहुननो हाया। अब्लाबो नोंथांमोननि सायाव एसे नोंथांमोना जा हायोखिनि साबख'नानै नोंथांमोननो बेखौ होनो नाजानाय जागोन। बेखिनि एसेनोसै, शेयार खालामनानै होदो लोगोफोरनो, फरायसाफोरनो। गोजोन्थों।